खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। नोंथाङा इउट्युबाव भिडिअ बानायो नामा? नोंथाङा जुदि इउट्युबाव भिडिअ बानायो अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। साफ्रोमबो इउट्युबारफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। साफ्रोमबो इउट्युबारफोरा सोरखारि अनसुंथाइनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। साफ्रोमबो इउट्युब भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। नंगौ, आसामनि साफ्रोमबो इउट्युबारफोरा सोरखारि अनसुंथाइ मोनगोन। 100K साबस्क्राइबार गोनांफोरा एप्लाइ खालामनो हागोन। DIPR जों रेबथुमजानाय इउट्युबारआ मोनगोन सरखारि अनसुंथाइखौ आरो सिगाङाव DIPR आव आर'जलाइनि थाखाय कल खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा आर'जलाइखौ होनो हागोन। आर'जलाइया 8 मार्चनिफ्राय जागायनानै 22 मार्चसिम थागोन आरो नोंथाङा आर'जलाइखौ 22 मार्चनि गेजेरावनो खालामनांगोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा dipr.assam.gov.in आव लगइन खालाम। इउट्युब भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसामनि साफ्रोमबो इउट्युबारफोरा सोरखारि अनसुंथाइ मोनगोन आरो 100K साबस्क्राइबार गोनांफोरा एप्लाइ खालामनो हागोन। मोनसे फोसावथाय। बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमआ लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नम्बरनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।